बिसाय सटिकनि बारहावाया जेसेबां खाथि खाथि सौफैदों जेसेबां खाथि खाथि बारदों बेबायदिनो गाव गाव राजखान्थि हान्जाया गावबा गाव गावनि खामानिखौ मावलाङो दिनै उदालगुरि नोगोराव बिजेपि एबा पदम बिबारनि दिनै बिबार बारफुदों दिनै बे उदालगुरि नोगोरनि उदालगुरि ओनसोलनि उदालगुरि हालामनि समाज सिबियारि जाखांफुनाय एबा जाफुंसार महर मोननाय सासे फालांगिरि आरो समाज सिबियारि मेनन मुसाहारि बिथाङा दिनै बिजेपि दलाव जइन जानो थांगासिनो दङ दिनै रोजा रोजा रायजोफोरनि बेयाव नुजाथिनायनि गेजेरजों बिथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै बिजेपिआव जइन जानो थांगासिनो दं आं दिनै बिथांनिफ्राय मिन्थिनो हास्थायगोन मा थांखिजों बिथाङा दिनै बे बिजेपि दोलोआव दिनै जगदान जानो नागिरदों आं बिथांनिफ्राय मिन्थिनो हास्थायगोन दिनै समाज सिबियारि सासे फालांगिरि दिनै बिजेपि राजखान्थि हान्जा दिनै हाबदों आंनि थाखाय दिनै बिराद मोनसे मोजां दिन आं जिहेतु समाज सिबियारिनिफ्राय दिनै मोनसे राजखान्थि दलाव जइन जादों बे जादों बिजेपि भारतीय जनता पार्टी बेयाव राजखान्थि दलाव जइन जानाय उद्देश्यआ बेनो जाबाय आं बे राजखान्थि दलाव थानानै बोरै रायजोखौ सहाय खालामनो हागोन आरो बोरै जों समाजखौ फोसाबनो हागोन जेरै खौसेथि लाबोनो हागोन बेनि उद्देश्ययैनो जों जौगानाय खामानिफोर मावनो हागोन बेफोरखौ लानानै आङो दिनै राष्ट्रीय दलाव आं दिनै बिजेपिआव जगदान जानो थाखाय आङो दिनै रेडि जादों आंजों लोगोसे 7,000 आंनि लोगोफोर आंखौ अननानै रायजोफ्रा सापर्ट होनो थाखाय बिथांमोनाबो दिनै बिजेपि दलोआव जयनिं जानो थाखाय फैदों आं बिनि थाखायनो रायजो राजाखौ आं साबायखर बावदों आरो आं बिथांमोनखौ आङो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं बिथांमोननि सिगाङावनो खुलुमनाय जासिहरो बिजेपि दोलोनि अनगायैबो गुबुन रिजनेल बिथांमोनखौ नागारनानै दिनै जिहेतु बिजेपि दोलोआ राष्ट्रीय दल आरो जोंनि मोननै जोंनियाव दल दं जेरै जिहेतु बिपिएफ आरो इउपिपिएल बिपिएफ थाबाबो बर्तमान दिनै बिजेपि दोलोखौ लायाबासिनो जोंनि बे बिटिसि ओनसोलाव जौगानाय खामानिखौ जों मावनो हाया बिनि थाखायनो आं सानबाय डाइरेक्टनो जुदि आं बिजेपि दोलोआव थानानै आङो बांसिन सुबिदा खामानि मावनो हागोन होननानै आं आसा खालामनानैनो आङो दिनै भारतीय जनता पार्टीआव जगदान जानाय जादों नङाब्ला जोंनि लकेल जोंनि दोलोआवनो थानानै खामानिखौ मावनो हायो बेयावबो मात्र बेनिफ्राय थानानै जोङो जे बिजेपिआव थायोब्ला बांसिन सुबिदा जागोन साननानै आं खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों बे पार्टिया जुदि आंनो अननानै जुदि बिसायख'थि गेलेनो थाखाय जुदि टिकेटखौ होयोब्ला आं गेलेनो थाखाय रेडि आं रायजोखौ अननो थाखाय रायजोनि खामानि मावनो थाखाय आङो थाग थियारि जानानै दङ बेसेबांसो सुबुंफ्रा दिनै बाहागो लाफानानै दिनै 7,000 सुबुङा आंजों सापर्ट होनानै गोदानै बिसोरो बिजेपि दोलोआव जयनिं जागोन बेयाव गुबुन दोलोनिबो दङ जेरै बिपिएफनि फैगोन बेयाव आरो कंग्रेसनि फैगोन जिएसपिनि फैगोन आरो गुबुन माने जोंनि आंनिखौ मोजां मोननाय रिटायार्ड टिचारफोर आरो समाज सिबियारि मानसिफोर बिथांमोनखौ अनदों आरो फरायसा हान्जानिफ्राय ओंखारनानै थानाय बिथांमोनाबो आंखौ अनदों बिथांमोनाबो आंजों लोगोसे जयनिं जानो थाखाय दिनै ओंखारबोदों गेलेनो थाखाय रेडि नाथाय नोंथांनि हेंथायाव दिनै आसामनि गोलाव सम मन्त्रि मावनाय रिहन दैमारि बिथाङा दिनै बिपिएफनिफ्राय ओंखारनायनि बाथ्रा बुंदों लोगोसे सोलिबाय थानाय इउपिपिएल सरकारनि डिपुटि चिफ बबिन्द्र बसुमतारी बिथांमोननि चेलेन्जआ माबायदि जायो बिथांमोननि खामानि मावनाया बिथांमोननि आयदाया बेलेग जागोन आंनि मावनायनि खामानि दांनायनि आयदाया बेलेग जागोन बेखायनो गावनि खामानि मावनायनि सायाव सोनारगोन आं जुदि रायजोनि थाखाय मोजां खामानि मावगोनब्ला रायजो राजाफ्रा आंखौ निस्सय बे उदालगुरि ओनसोलाव जौगानायनि थाखाय आंखौ दायित्व होगोन जुदि आरो सोरबा जुदि गुबुन दोलोनि दैदेनगिरिफोरा गावसोरनि मावनायनि सायाव जुदि मोजां जुदि रायजो राजाफोरनि थाखाय मावदोंब्ला अनसायनाय जुदि मावदोंब्ला बिथांमोनखौ अनगोन आंहा बेयाव जेन माने गोसो सिंनिफ्राय गाज्रि मोननाय आरो जेबो सुथ्रु गैया माने रायजोआ जायखौ राजा खालामो बेनो राजा जागोन बेखायनो आङो बिथांमोननि सायावबो आङो शुभेच्छा जासिदों बिथांमोना आंनि बिफा बादि सानैबो आं बिथांमोननि भबिष्यतखौ मोजां जानायखौ आं लुबैदों मात्र आंनि लामायाव आं थांगोन आरो बिथांमोननि लामायाव बिथांमोना थांबानो जाबाय आङो समाजनि आं सुबुंनिफ्राय उन्दैनिफ्रायनो मावबोदों आंखौ बे उदालगुरि ओनसोलाव उन्दैनिफ्राय नुबोदों आं माबायदि मानसि आं मा खामानि मावदों मावाखै बेफोरखौ नुनायनि रेकर्ड आरो समाजजों माबायदि थांना थानो थाखाय जों मानसि
मानसिफोरजों सोमोन्दो लाखिनो थाखाय गोदोनिफ्रायनो मावबोगासिनो दं बेफोरखौ नुनानै आरो आंनि लोगोफोरजों आङो जेरैखि जाया सोमोन्दो मोजां लाखिनानै गोदोनिफ्रायनो जोङो मोनसे मोजां परिबेस लाखिदों आरो बेयाव गुबुन जाथि धोरोम मोनफ्रोमबो जाथि धोरोमखौ लानानै जों बोरै जोङो खौसेथियै बे ओनसोलखौ जों जौगाहोनो हागोन बेफोरखौ साननानै आंखौ जोंनि बे उदालगुरि रायजो राजाफ्रा बयबो आंखौ उत्साह होदों आरो आंखौ बयबो थुलुंगा होदों आं बिथांमोननि थाखायबो आं थेंकिउ होदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि बोसोन लानानै आं खामानिखौ मावगोन होननानै आं सिन्था खालामदों जोंनिफ्रायबो गोजोननाय बावहरबाय नोंथांनि जि साननाय बे जाफुंसार मावदों दे गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम जेसेबां हायो नोंथांमोननिफ्राय अननाय आरो बोसोनखौ मोनबाय थागोन होननानै आं आसा खालामनानै दिनै नोंथांमोनखौ आंबो साबायखर बावदों नंगौ समाज सिबियारि जाफुंसार फालांगिरि मेनन मुसाहारि बिथाङा दिनै फोरमायबाय जे गावनि जिथु थांखि बेयो थांखिखौ मानि थाखाय दिनै बिजेपिआव दिनै जुगदान जानो थांगासिनो बे जुगदान जानो थांनायनि बे थांखिखौ बिथाङा फोरमायबाय उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि जोंजों लोगोसे दंफाबावो उदालगुरि जिल्ला बिजेपिनि गाहाय नेहाथारि बलेन्द्र ब्रह्म बिथाङा दंफायो आं बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायगोन बिथांमोनजों जि जइन जानो नागिरदों बिथांमोना माबायदि बरायनो थाखाय साखाफोरा उदालगुरि नोगोरनि सासे राजा माने जाफुंसार फालांगिरि समाज सिबियारि मेनन मुसाहारिया दिनै बिजेपिआव दिनै जइन जानो नागिरदों नोंथाङा गाहाय नेहाथारि महरै बेसेबां माबायदि बरायनो साखाफोरा जोङो बिथांखौ हार्टजों वेलकाम खालामो मानोना जोंना थांखियानो जाहैबाय सासे सथिक बेक्तिखौ सथिक जायगायाव थिग जायगायाव फज'नानै समाजनि बेराफारफ्रोमनि जौगानाय खामानि मावहोनायानो जोंनिया थांखि आंनिया मेन बे थांखि आरो ओंखायनो दिनै बिथाङा गावनि खामायनांगौ जेबो गैलिया गावनि सामर्थ्यजों बिथाङा जथेस्थ' दान होबोदों आरो मोनसे राइट प्लेटफर्माव थानानै बांसिन जौगानायनि रायजोनि जौगानायनि खामानि मावनो हागोन होननानै जों आसा फारिदों बिजेपिआ उदालगुरि जिल्लाया ओंखायनो जों बिथांखौ मस्ट वेलकाम खालामदों बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव जुदि पार्टिया सानोब्ला माने बिसायख'थि गेलेनो थाखायबो रेडि होनानै नोंथांमोननिफ्राय माबायदि साखाफोरा जागोन जोंनि थाखाय लाखि होनना बुंनांगोन जोङो मानोना बिथांखौ लाबोयोब्ला दिनै बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै स्टाइलखौ मोजां मोननानै गोबां हान्जानि मानसिफोर कंग्रेसनि बिपिएफनि जिएसपि आरो गुबुन गुबुन दोलोनि गोबां मैखोम मावथि निष्ठाबान कर्मिफोरखौ जों मोननो हादों मानोना बे वार्कारफ्रा मोनसे समाव बिथांनिबो लोगोमोन आंनिबो लोगोमोन दा बिथांनि ओंखारबोनायखौ नुनानै गोसो गुदुंखौ नुनानै बयबो गाव गावनि दोलोखौ नागारनानै दैबाना बायदि लोमसावबोनाय आं नुनो मोनदों बे देरहागोननि मोजां मोनसे लक्षण बियो जों बेखौ मस्ट वेलकाम खालामो बिथाङा जुदि गेलेयोब्ला बेसेबां माबायदि चेलेन्जिं माबानांगोन जिहेथु गोख्रों मोननै पार्टि इउपिपिएलनियाव सासे डेपुटि चिफ दङ आरो बिपिएफनिफ्राय गोबाव सम मिनिस्टार मावबोनाय रेवन दैमारि बिथांमोनजों चेलेन्ज खालामनाया माबायदि गोरलै जागोन दा रायजो राजाफ्रा उदालगुरिना बिसेसकै भैरबकुन्दना बिबेकबान बिथांमोना नुगोन समाजाव फुटप्रिन्टआ सोरहा दङ आगाना सोरहा दङ सोरबाया गोलाव सम मन्त्रि एमएलए जानो हागौ सोरबाया डेपुटि चिफ जानो हागौ जुदि गावनि सामर्थ्यजों गावनि हामोन्थिजों मावनानै फुटप्रिन्ट गालांनो हायाब्ला बेखौबो नायगोन समाजा बिथाङा दा सासे इएम नङा एमसिएलए नङा सासे प्रफेसनेल बिजनेसमेन थ' जथेस्थ'खिनि फुटप्रिन्ट बेयाव दङ उदालगुरियाव थ' बिथांनि जि दान होनाय आगानफोर बे रोखा रोखा दङ बेखौ नुनानै रायजोफ्रा भट होगोन होननानै जों आसा खालामदों आरो बिथांनि थाखाय गुबुन हान्जाखौ फेजेननाया बारा गोरा जानाय नङा बा गोरा जानाय नङा आं बेखौ बुंनो हायो सियर देरहागोन नङाब्लाबो 35,000 आउट अफ 70,000 जों मोनगोन नंगौ उदालगुरि जिल्ला बिजेपि दोलोनि गाहाय नेहाथारि बिथाङा मोनसे रोखा इंगितखौ होबाय जे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांनो टिकेट मोनगोना आरो बिथांखौ गेलेहोगोननि मोनसे रोखा इंगितखौ बिथाङा होबाय आं उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड